So hello guys, good morning. आसा खालामदों बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। खिन्थु आंना चेनेला बारा मोजाङै गैया आरोना, बेनो आरोना माने भिउसआ खमनिफ्राय खम जाबोफिनबाय दङ आरोना लोगोफोर। मैयाथ' मिन्थिखाबाय माने दिलीप बर'आ माने हमजादों आरोना MCLA माने बिनिनो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैबावबाय आरोना जोंहा आदा जन खार्जिया माने बिनिनो मोनसे आपडेट होदों आरोना बे जाय माने हमजादों आरोना माने दिलीप बर' बिनि सायाव माने मोनसे भिडिअ होदों आरोना जोंहा आदा जन खार्जिया बिनि सायाव नोंथांमोननिसिम माने आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै लादो आरोना लोगोफोर। चलो बयखौबो खुलुमनाय थाबाय सिगाङाव। दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैनाया बेनो जे दिनै जे दिनै रिसेन्टलि सासे जोंनि माबानि UPPL नि MCLA दिलीप बर' बिथांनि जे दिनै भाइरेल जागासिनो सासे गथ'जों हमजानाय। थारमाने आं बुंनो साननाया बेसो, मानसियाथ' हमजाहैबाय खिन्थु माबोरै हमजाखो? दा मेन खोथाया जाहैबाय जोंनि अनुभबानो ओरैबायदि जादों, बेखौथ' गावसिनिनो मानसि नङाबाथ' रावबो मिथिया सोर बहा थांदों, बे MCLA बहा थांदोंमोन, माबोरै बे रुमाव थाहैदों, सोर खोन्था हरखो, माबोरै हमजाखो, बहुद खोथा थागोन बेवहायथ' रावबो बिनि सुथुराथ' बेखौ होसोबाय थाया। सोरबा माबा मोनसे निस्सय गावजोंनो सुथुर दंमारो, गावनि पार्टियावनो सुथुरा दंमारो बे दिलीप बर'जों। दिनै आं मोनसे खोथाखौ बुंनो सानगोन, दिनै माबा मोनसे थानोबो हागौ, दिनै टिकेटनि दावरावबो थानो हागौ बिनि समस्थियाव, जाहाथे बिनि टिकेटखौ केन्सेल खालामनो थाखायबो गावसिनि मानसियानो थुनज्लायनानै बेखौ हमहोदोंबो जानो हागौ। खोथाया बेसो, दिनै सासे बे बयसियाल मानसि, दिनै बेबायदि मानसिखौ दिनै खौरां बिजोंनि बा ससियेल मिडियानि थ्रुयै बेखौ बेबायदि भाइरेल खालामनायाथ' बिराद गाज्रि जादों। मानो होनोबा बेहा बिसि फिसा गोनां मानसि, बयसियाल मानसि, बेखौ बेबायदि खालामनाया एकदम अन्याय जादों, बिदि खालामनाङामोन। मानो होनोबा दिनै गावनि पार्टियावनो दिनै बेबायदि दावराव, दिनै गावनि पार्टिनि सोरबा गावजों सिनायलायनाय मानसि नङाबा बे बहा थादों बहा थायाखै सोरबा खोन्था हरग्रा गैयाबा माबोरै मिन्थिनोमोन? मेन खोथाया बेसो, माबोरै मिन्थिनोमोन? दिनै बिमायनि फिसाजो ना सोर, जोंनो बेखौ नाङा। दिनै मानो बेबायदि हमजाहैखो, सोरनि थ्रुयै हमजाहैखो, मेन खोथाया बे। होमबा साननानै नाय, गावनि पार्टियावनो गावसोर माबायदि गुलाय गुजाय जानानै दं। दिनै टिकेटनि थाखायबो दावराव जानो हागौ, बियो सोरबा बिदोंबो जानो हागौ बे समस्थियाव, बहुद खोथा थागोन। दिनै गावजों गावनो जुदि बेबायदिबा होमबा पाब्लिकखौ मा सामलायनो, रायजोखौ मा नायनो, जोंनि BTCनि रायजोबासिखौ मा नायनो, BTC बासिखौ माबायदि नायनो गावजों गावनो बेबायदिबा? नोंथांमोना मा सानो मा साना आं मिथिया, खिन्थु दिनै बेबायदि बयसियाल मानसिखौ बेबायदि खालामनाया गाज्रि जादों। हमैबाय माबा मोनसे रायलायलायनानैसो सल्युसन खालामगोन। इनकेस जुदि माबा मोनसे जायोबा लाजिनानै जुदि मानसिया, बेथ' बहुद लाजिथाव जादों। नोंसोर साननानै नायनांगोन, मानसिखौ हमबाय मोजाङै माबा खालाम, नोंसोरथ' बिदि खालामनाङामोन। दिनै गावनि न'खरावनो जुदि गावजों गावनो मिलायनो हायाबा BTC बासिखौ मा नायनो, रायजोखौ मा नायनो? बेबायदि गुलाय गुजायजों सरकारबो सालायनो हाया। मानो होनोबा दिनै साननानै नायोबा बहुद गोथौ थागोन बे खोथायाव। दिनै गाव बहा बबे रुमाव दंहैयोमोन, बबे माबायाव थादोंमोन, निस्सय बेखौ खोन्थाग्रा सासे मानसि थागोन। गावजों गावनो नायलायनो हाया। नोंसोर मा सानो नोंसोर कमेन्ट बक्सआव हर। नोंसोर साननानै नाय, गावसिनि सरकारावनो जुदि बेबायदिबालाय आरो माथो बुंबावनो, रायजोखौ मा नायबावनो? आंनि बुंनांगौआ एसेनोसैमोन। नोंसोर मा सानो कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय। थेंक इउ। लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोमोन आरोना, जोंहा आदा जन खार्जियाथ' मा बुंलांखो खोनाखाबाय आरोना, बेनोमोन जोंहा दिनैनि आपडेट भिडिअआ। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। गोबाङानो भिडिअखौ नायो नायनायालाय, बिनिफ्राय माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाया आरोना, साबस्क्राइब खालामनानै ला आरोना, माने नोंथांमोननिसिम जेब्ला आं भिडिअ आपल'ड खालामो नटिफिकेसन मोनहैयो आरोना। बेनिखायनो माने साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना लोगोफोर। बेनिखायनो माने आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों आं माने बे माने जोंहा आदा जन खार्जिया बे बुंनाय राव मा बुंदों बेखौ माने नोंथांमोननिसिम माने एसे
आपडेट होना होबाय आरोना आरो गोबाङानो नुबायबो जानो हागौमोन आरोना माने आदाजन खारजिनि फेसबुक पेजाव माने गोबाङानो आदाजन खारजिजोंबो माने एक्टिभ दङ नालाय माने फल' खालामना लानाय दंखायो नालाय बिनिखायनो गोबाङानो नुबायबो गोबाङानो नुवाखै बिनिखायनो आपडेट होबायबो आरोना नुवाखैबो नालाय गोबाङानो नुबायबो गोबाङानो बिनिखायनो आपडेट होनानै होबाय आरोना जोंहा आदाजन खारजिया मा बुंदों बे माने दिलीप बर'नि सायाव आरोना आरो बे जाय माने भिडिअ लादों बिसोरनि सायाव आरोना लोगोफोर बेनोमोन आरोना दिनैनि आपडेट भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बेफोरबायदिनो गोदान आपडेट लानानै बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना लोगोफोर बाय बाय। अच्छा हाँ भाई कैसी लगी